खुलुमबाय आंनि YouTube चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोन आं मोनसे जोबोर गुसुं भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ सोंगोन दा जा मार्कनि बाजार सोलिदों बे साननैसोनि गेजेरावनो गाहाय फोरोंगिरिफोरखौ लिंहरनानै डिस्ट्रिक्टआव मा खालामदो मार्क एडिट खालामनो होदो 10% भेरिएशनखौ लानानै 10% निख्रुइ बांसिन जानो मोना, स्टार डिस्टिंक्शनफोरा जानो मोना, बेबायदि मोनसे रुल्स बादियै फोरोंगिरिफोरखौ लिंहरनानै मार्क एड खालामनो होदो। नाथाय बेवहाय मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि खालामदो सरकारा। मा बेवहाय जेबो सिकिउरिटि मेजर गैया। गोसोबादि गाहाय फोरोंगिरिफोरा मार्क होदो, बायदिसिना माने स्टार डिस्टिंक्शन खालामदो, जेरै मेरैनो एडिट खालामदो। बेवहाय जेबो सिकिउरिटि मेजर गैया, जायनि जाउनाव मा मार्कनि बाजार सोलिदों। मार्कनि बाजार फैसा ला, रां ला आरो मार्कखौ बारायना हो, स्टार डिस्टिंक्शनखौ बारायना हो, बेबायदि जादों। स' आं सानो बेयो सेबानि सबसे गिदिर भुल आरो आसाम सरकारनि सबसे गिदिर भुल होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानो आं मिथिया। नोंथांमोनखौ बेनिखायनो कुइसन सोंगोन जे बेबायदि मार्क होनानै जानो हागौ माबा मोनसे फरायसाफोरनो न्याय खालामनो हागोन सरकारा बुंदोंमोन मा गासैबो फरायसाफोरा न्याय मोननांगो। नाथाय बे न्याय जादो जानो जे गोसोबादि मार्क होदो ना बेवहाय सोरबा सेबानि माने सोरबा अथरिटिया दोङो ना सरकारनि सोरबा अथरिटिया फैनानै बे मार्क थिसननायखौ नायदो, जेबोथ' गैया। बेयाव मोनसे कमिटि बानायना होदो, मार्किं सिस्टेमनि कमिटि, माने मा होनगोन बेखौ स्क्रुटिनाइजार कमिटि बानायना होदो। बै स्क्रुटिनाइजारफ्रा बबेबा स्कुलनि फोरोंगिरि मास्टार बेबायदिसो गोजा। बेवहाय माने सेबानिबो रावबो अथरिटि गैया, सरकारनिफ्रायबो रावबो अथरिटि गैया। स' बेबायदियाव जानो रियेल मार्कआ थांगोन जानो हागौ बे जोबोर गिदिर बेले बेजे। आं सानो बे सरकारनि जोबोर गिदिर फेलार होनना सानो। स' नोंथांमोननि कुइसना बेनो, नोंथांमोना बेखौ मा सानो जे मार्कनि बाजार सोलिदो। नोंथांमोनाथ' निउस होनदो सोरबा कामरुप डिस्ट्रिक्टनि सानै माने गाहाय फोरोंगिरिया हमजादों होननानै। स' जानो हागौ बे सानैल' फोरोंगिरिया हमजादो, बेनिखायनो बिसोरल' दायनिगिरि। बेबायदि गुबुन जिल्लायाव जायाखै, गुबुन जायगायाव जायाखै। जानो हागौ बे गासैबो डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि जेंनाया जादों। आं सानो बे गाहाय फोरोंगिरिनि भुल नङा। बुंनो थाङोबा बेवहाय सेबाया रिजाल्टखौ होआखै, सरकाराबो होआखै। बेखौथ' स्कुलनि गाहाय फोरोंगिरिफोरासो रिजाल्टखौ बानायनाय जादों। स' बेबाराव मेट्रिकनि रिजाल्टखौथ' स्कुलनि गाहाय फोरोंगिरिफोरासो बानायनाय जादों। बिथांमोना जास्ट माने कागजखौ साफायना हरगोन मार्कशिटनि, मार्कखौथ' गाहाय फोरोंगिरियानो खालामखाना हरजोब्बाय। स' रिजाल्टखौ जों मोनखाजोब्बायानोखा। मा जानो हागौ रिजाल्टआ, गाहाय फोरोंगिरिफोरा मिथिजोबखाबाय रिजाल्टखौ। स' बेखि माबा मोनसे न्याय जाबाय। स' नोंथांमोना मा सानो बे न्याय जादों ना जाया कमेन्ट सेक्सन लिरबानो जाबाय। स' थेंक इउ।